तो हेल्लो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर मोनसे आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनि एग्जामनि बागै आरो बेनो जाबाय पेपार लिक जादोंना जायाखै गोबां कमेन्ट्स खालामदों आरो नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ खायसे नुबाय खायसे नुवाखै माखासे मिडियाफोराव। दा बेखौनो रेफारेन्स लाना भिडिअ खालामबाय नोंथांमोना जाहाथे क्लियार जायो आरो लोगोसे दायो अफिसियेलि जेबो एनाउन्स खालामाखै आपडेट होआखै लोगोसे डिजिपि साराबो जेबो टुइट खालामाखै आपडेट होआखै जे पेपारा लिक जादों एबा जायाखै होननानै। नाथाय मोनसे नोंथांमोना निउस पर्टेलाव नुदों जानांगौ एबा माखासे भाइरेल जागासिनो दं गोबां भिडिअ निउसावहाय जे पेपारा लिक जादों होननानै हमजादों होननानै बा मबाइलजों नायनानै लिरदों होननानै। दा बेनि सायावनो बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों आं नोंथांमोननो मोनसे डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों जेराव नोंथांमोना थांनानै गासिबो डिटेल्सखौनो नायनो हागोन। दा लोगोफोर बे रिजाल्टनि आपडेटआव फैनाय लोगो लोगो जों जेबो मोनथ'वा। दा ओंखायनो नोंथांमोननो मोनसे रेफारेन्स भिडिअ खालामबाय जाहाथे बे जामारदोंबा एग्जामा गोदान जागोन ना जाया आरो लोगोसे हमजागोन ना हमजाया। दा लोगोफोर सिगाङाव 2020 आवबो मोनसे एग्जाम कन्डाक्ट जादोंमोन जेराव पस्टआ 597 भेकेन्सि दंमोन बेयावबो एग्जाम लिरफुबाय थानाय समावनो पेपारा लिक जादोंमोन आरो एग्जामा साडेनलि बन्द जादोंमोन आरो लोगोसे रि एग्जाम कन्डाक्ट खालामदोंमोन आरो जाय गाज्रि खामानिखौ मावदोंमोन बिथांमोनखौहाय एरेस्ट खालामनाय जादोंमोन। थ' बिथांमोना दासिमबो जेलाव दङगोन आरो लोगोसे बिथांमोननि माखासे इनभेस्टिगेसना सोलिदोंमोन। जुदि देग्लायबो बेबादि पेपार लिक जामारदोंबा थ' बिथांमोनखौहाय हमनाय जागोन इनभेस्टिगेसन जागोन आरो जुदि नंमारगौबा बिथांमोना एरेस्ट जागोन आरो लोगोसे गोदान एग्जाम जानायनि चान्सआ थायो। दा दुखुनि बाथ्राया बेसो गोबां खस्थ' खालामनानै फरायनानै एग्जाम हैदोंमोन गोजान गोजान सेन्टाराव। दा ओंखायनो बाथ्राया बेसो साननांगौआ जे बे एग्जामा केन्सेल जागोन ना जाया लोगोसे पेपारा लिक जामारदोंबा एग्जामा गोदान जाफिनगोन ना जाफिना गोबां बाथ्रा थायो। दा आंनि बादिबा एग्जामा गोदान जानांगौ जुदि नंमारगौबा लिक जादोंबा गोदान जानांगौ मानोना सिगाङावबो गोदान खालामदोंमोन एग्जामखौ कन्डाक्ट खालामदोंमोन। दा लोगोफोर बेखौहाय जों मिथिगोन फैबाय थानाय समाव आरो लोगोसे दिनै बा गाबोननि गेजेराव मोनसे क्लेरिफिकेसन ओंखारनो हागौ जे बे पेपारा लिक जादोंना जायाखै होननानै। दा ओंखायनो लोगोफोर दानिया बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों आं नोंथांमोननो दिन्थिनोसै स्क्रिनशट लाना फैदों थ' बिथांमोननि माखासे पर्टेलनिफ्राय मिडियानिफ्राय स' नोंथांमोना बे निउस लाइभ पर्टेलाव थांनानै बेयाव नायनो हागोन बेयाव होदों माखासे पेपारनि सावगारि थ' बेयाव फट' होदों स' बिथांमोनाहाय आपडेट होदों एसआइ एग्जामनि बागै दा लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होबाय थ' नोंथांमोना थांनानै निउस पर्टेलाव थांनानै नायदो बेयाव गासिबो डिटेल्स दङ जे पेपारखौ बोरै मोन्दों आरो बोरै मोनाखै। दा बुंनाय बादिबा मबाइलाव नायनानै लिरदों होनदोंमोन आरो लास्टआव साबमिट खालामनायाव हमजादों होनना बुंदों। दा बेखायनो स' नोंथांमोना बे डिटेल्सखौ लानो हागोन डिसक्रिपसननिफ्राय चेनेलनि लिंक दङ स' नोंथांमोना निउस लाइभ पर्टेलाव थांनानै नायनो हागोन। दा बेनिफ्राय लोगोफोर लेटेस्ट आपडेट मा फैयो थ' नोंथांमोनजों शेयार खालामगोन दिनै हराव मोननो हागौ नङाबा गाबोन समनि गेजेराव मोननो हागौ मा आपडेट फैयो थ' नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा जुदि बेबादि जामारनाया जोबोद दुखुनि बाथ्रा जादों आरो लोगोसे स' नोंथांमोना रेडि जादो जे मा खालामनो हायो डिसिसन लादो नोंथांमोनाहाय मा अपिनियन हरो स' नोंथांमोना हरबानो जाबाय। गोदान एग्जाम जानांगौ ना जानाङा स' नोंथांमोना गाव गाव कमेन्ट्सखौ हरनो हागोन।